गुवाहाटी नोगोरमायाव थानाय श्रीमन्त शंकरदेब कलाक्षेत्र आरो गौहाटी आर्टिस्ट गिल्डनि मददाव ललित कला एकाडेमिया थांनाय 11 आगस्टनिफ्राय 8 साननि हाबाफारिजों भारतनि जौसिन थाखोनि मुंदांखा सा 20 महरगिरिफोरनि महर सोरजिखौ दिन्थिफुंनाया गुवाहाटी नोगोरमानि पान्जाबारियाव थानाय श्रीमन्त शंकरदेब कलाक्षेत्रनि आर्ट गेलारियाव सोलिगासिनो। सा 20 मुंदांखा महरगिरि फारियै सबा ब्रह्म, नीलपवन बरुवा, हेमांगिनी बरदलै, बिनु मिश्र, आसुदेब, हेमन्त मिश्र, प्रणब बरुवा, पुलक गगै, माधब बैश्य, गौरी बर्मन, MF Hussain, SH Raja, Tyeb Mehta, VS Gaitonde, Prabhakar Barve, Bhupen Khakhar, Ram Kumar, KK Hebbar, NS Bendre आरो आकबर पादामसिनि महर सोरजिफोरखौ दिन्थिफुंनाय जादों। बे महर सोरजि दिन्थिफुंनाया फैगौ 18 आगस्टआव जोबगोन। महर सोरजि दिन्थिफुंनायखौ नायनो थाखाय आसामजों लोगोसे सा सानजा ओनसोलनि गोबां सुबुङा फैनायखौ नुनो मोन्दों। बर'नि सासे मुंदांखा आरिमुगिरि डक्टर सभा ब्रह्म सार आरो भारत हादोरनि सासे मुंदांखा आरिमुगिरि MF Hussain मोननि पेन्टिंनि गेजेराव नोंथाङा मा फारागथि नुयो? MF Hussain आरो डक्टर सभा ब्रह्मनि सोरजिथाय हाबानि फारागथि जुदि सावरायनांगौबा बाहाय गोबां सम लागोन। दा बेखौ गुसुङै बुंनो थाङोब्ला बेखौनो आं बुंनो हायो जे डक्टर सभा ब्रह्मनि जेसेबांनाखि पेइन्टिंफोर दङ, बे जाहैबाय जोंनि सा सानजा भारतनि एबा आसाम आरो बर' माहारिनि जानाखि सोदोमस्रि बा हारिमु, बेफोरखौ लानानै जोङो सभा ब्रह्म बिथांनि सोरजिथाय हाबाखौ जोङो नुनो मोनो। जेनेबा बावहाय गांथाम पेइन्टिं डिसप्ले जादों। बे डिसप्लेयावबो बर'नि हारिमुखौ लानानै आरो बर'नि गेजेराव जानाखि क्राइसिस जादों बा बर' माहारिया जे नाख्रेबजानाय, सुसिजानाय, बेफोर फिलिंसखौ जोङो बिथांनि पेइन्टिङाव जोङो नुनो मोन्दों। MF हुसेननि पेइन्टिङा जाहैबाय गोबां रोखोमनि दङ। जेनेबा इण्डियान गड गडेसनि सायावबो जोङो नुनो मोनो आरो मादार इण्डियानि माखासे पेइन्टिंफोरखौ जों नुनो मोनो। आरो MF हुसेननि पेइन्टिङा मोनसे समाव मोदाइजो सरस्वतीखौ लानानै गोबां कन्ट्रभारसियेल जादोंमोन। बिनि थाखायनो बिथांखौ भारत हादोरनिफ्राय बयकट खालामनाय जादोंमोन। दा मोजां बाथ्रा, बयकट खालामजादोंब्लाबो नाथाय बिथांनि पेइन्टिंफोरा जे जोंनि कलाक्षेत्रआव दिन्थिफुंनाय जादों आरो जोंनि आसामनि गोबां मानसिफ्रानो बिथांनि अरिजिनेल पेइन्टिंखौ नुनो मोन्दों। लोगोसे इण्डियाननि माखासे ग्रेट मास्टारफोरनि खामानि, जेनेबा राजा, SM Bendre, Ram Kumar, बिथांमोननि पेइन्टिं, अरिजिनेल पेइन्टिंखौ नुनो मोनाखैमोन। बेखायनो अरिजिनेल पेइन्टिंफोरखौ नुनानै जोंनि आसामनि सुबुंफोरा, इन्टेलेक्सुयेल बा फरायसाफोरा गोबां मोजां मोननाय आरो गोजोननाय फोरमायदों। खोनानो मोन्दोंदि बे जोबोद गिदिर मोनसे आर्ट एग्जिबिसन आरो बेवहाय जोंनि आसामनि गोबां इन्टेलेक्सुयेलफोर आरो लोगोसे आरिमु मोजां मोनगिरिफोरा फैदों, फैनानै नायफैदों। नाथाय जोंनि बड'लेण्डनिफ्राय माबायदि रेसपन्स मोनदों? बर'फोरनि खोथाखौ बुङोब्लाथ' मा बुंबावनो, आङो जोबोद मोजां मोनदों जे एसामिस इन्टेलेक्सुयेलफ्रा गुवाहाटिनि बादैबो नगाव, शिबसागर, जरहाट मोनायाव रुम भारा लालायलायनानैबो बिथांमोना नायनो फैयो। आरो गुवाहाटिनि जेसेबां राइटार्सफोर दङ, इन्टेलेक्सुयेलफोर दङ, बिथांमोनाथ' गुदिनिफ्रायनो फैनानै दा माने पेइन्टिंफोरखौ नायदों। सभा ब्रह्मनि पेइन्टिं, MF हुसेननि पेइन्टिं रिजायलायनानै जोबोद माने गोथौथि गोनां आल'सना खालामदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय बर'फोरनियावथ' इन्टेलेक्सुयेल गैया जाहैबाय। दा जोङो। बर'नि इन्टेलेक्सुयेल होनना बुङोबा सोरखौ बुङो? बिथांमोनाथ' बिनि सायाव हयथ' इन्टारेस्टबो गैया। बेखायनो राइटार एबा इन्टेलेक्सुयेल जायखौ नोंथांमोना सानो, आंनि नोजोराव आं रावखौबो बाहाय फैनाय नुवा। क'क्राझार गभ कलेजनि फरायसा फोरोंगिरिफ्राबो फैबावासो, खुब खम समाव फैयो। खिन्थु बे एगजिबिसनाव आं दासिमबो बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरखौ नुवाखै, राइटारफोरखौबो नुवाखै। बे जाहैबाय माने जोंनि क्राइसिस होनना बुंनांगोन आरो। जोबोद गोजोननाय थाबाय सार, नोंथाङा सम होनायनि थाखाय। আপোনাৰ এই এক্সিবিশ্যনটো চাই আপোনাৰ অনুভৱটো কেনেকুৱা? মানে এইটো বৰ আমাৰ কাৰণে বৰ দুৰ্ভাগ্যৰ কথা হৈ যায়। মানে চুভাদা যে কিটো পৰ্যায়ৰ শিল্পী আছিল, মানে তাৰ সেই কামখিনিৰ মূল্যাংকনটো নহ'ল আৰু মূল্যাংকন নোহোৱাৰ কাৰণে আমাৰ গোটেই নৰ্থ ইষ্টৰ কাৰণে এইটো এটা দুৰ্ভাগ্যৰ কাৰকো হ'ল। এতিয়া মই ভাবোঁ যে আজি মই এটা কথা আমি তাকে নীলিমা, মৃদুল হওক, আমি গোটেই আমি তিনিজনে মানে তাকে আলোচনা কৰি আছোঁ। এম এফ হুছেইনকে আদি কৰি গোটেইখিনি আৰ্টিষ্ট যিখিনি বা পাণ্ডে তাণ্ডেকে আদি কৰি ছবিখিনি তেওঁলোকৰ দেখিলোঁ। আমাৰ চুভাদাৰ কামখিনিৰ লগত এক্সিবিট হৈছে আৰু বা আমাৰ বেলেগ বেলেগ আৰ্টিষ্টখিনি হৈছে। কিন্তু মই দেখিছোঁ যে চুভাদাৰ লগত আৰু এম এফ হুছেইনৰ কামৰ মাজত ডিফাৰেঞ্চটো নাই। মানে কোৱালিটিৰ যিটো ছবিৰ যিটো স্তৰ, মানে ছবিৰ যিটো স্তৰত মানে চুভাদাই ছবিখিনি তেওঁৰ ক্ৰিয়েটিভ ৱৰ্কখিনিক লৈ গৈছে। এতিয়া আমি যে কেনেকৈ মই কেনেকৈ ব্যক্ত কৰোঁ যে একদম সমগ্ৰ মোৰ কোনেই মানে তেখেতে মানে পিছ পৰি থকা নাই, একদম সমকক্ষ সমান স্তৰত চুভাদাৰ ছবি আহিছে। মই ইমান দুৰ্ভাগ্য যেন লাগিছে যে আজি অনুভৱ কৰি এনেকুৱা দুখ লাগিছে যে চুভাদাক আমি এভইড দিব নোৱাৰিলোঁ। এনেই জানো যে চুভাদাৰ কাম বহুত ষ্ট্ৰং, কিন্তু আজি এই একেলগে কামখিনি চাই পেলাই আমি এটা ৰিজনিং আহি গৈছে। এটা মানে কামখিনিৰ মাজত এটা আমি এটা স্তৰত আমাৰ চুভাদাক কেনেকৈ ছবিখিনিক আমি আনিব পাৰিছোঁ আৰু আনিব পাৰি বুকুখন কেনেকৈ ফুলি উঠিছে, কেনেকৈ এটা সুখ অনুভৱ কৰিছোঁ। চুভাদা নাই আজি, বেলেগ কথা, কিন্তু আমাৰ হৃদয় আত্মাৰ মাজত নীলিমা তাকে কৈ আছে যে এটা কেনেকুৱা কথা যে চুভাদা কেনেকুৱা ষ্ট্ৰং কাম, ইমান শক্তিশালী তেওঁৰ কামৰ এই বেলেঞ্চৰ পৰা আদি কৰি বিষয়বস্তুৰ ভাৱনা আৰু আটাইতকৈ ডাঙৰ কথা যে নৰ্থ ইষ্টৰ জীৱন ধাৰাৰ আধাৰ যিটো, ইয়াৰ ভূমিৰ শিপাত তেওঁ মানে বুটলি মানে আজুৰি আনিব পাৰিছে। সেই শক্তিটো কামৰ মাজত আমি প্ৰকাশ পাইছে আৰু তাৰ গোন্ধ পাইছোঁ, তাৰ মানে এইটো তাৰ ফ্লেভাৰ, তাৰ উত্তাপ, এইটো এটা বৰ ডাঙৰ কথা। আমি বৰষুণ পৰিছে আজি, মানে বিৰাট ভাল লাগিছে যে চুভাদা আমাৰ সেইটো পৰ্যায়ত ক'ত একো নহ'ল, মানুহজনে কয় আমি হেৰাই গ'ল, চুভাদা হেৰাই গ'ল। কামখিনি বহু বছৰৰ মূৰত আজি হেৰি হৈছে, এই কামখিনিৰ মূল্যাংকনটো নহ'ল আৰু বাহিৰতো ইয়াত মানে বিশেষ ধৰণে এক্সিবিশ্যন নহ'ল। কেৱল এবাৰ কলিকতাত এক্সিবিশ্যন হৈছিলে চুভাদাৰ, তাৰে অকণমান ৰিভিউ ওলাইছিলে। আমাৰ ইয়াতে স্থানীয় পেপাৰখিনিত ওলাইছিল যে সাংঘাতিক, মানে তাত কৈছে যে চুভাদাৰ কাম সাংঘাতিক ধৰণে মানে শক্তিশালী কাম বুলি পেলাই বেংগলত প্ৰকাশ হৈছিলে। কিন্তু সেই শক্তিশালী কামটো আৰু বেছি প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে কিন্তু আমি সামৰ্থ্য নাছিল, আমি একো কথাই নাজানো। আমি চুভাদাৰ কামক তেতিয়া মানে বুকু ভৰি চাওঁ আৰু একো কথাই বুজি নাপাইছিলোঁ। আমি কেৱল ছবি চোৱাৰ অভ্যাস এটা তৈয়াৰ হৈছিল, সেইটো এটা কথা। বিনোদাহঁতৰ নীলপৱন বৰাকে আদি কৰি গোটেই শিল্পীখিনিক কাম কৰি আহিছে। চুভাদা বহুত ষ্ট্ৰং আছিল আৰু সেই কথাটো আজি কিন্তু মই গভীৰভাৱে অনুভৱ কৰিছোঁ, নীলিমাই অনুভৱ কৰিছে। আমিনুল হক আছে, আমিনুল হক, আমিনুল সকলেও আমি গোটেই অভিভূত হৈছোঁ যে মানে চুভাদাৰ কামৰ পৰ্যায় যিটো পৰ্যায়ত আছে, আচলতে চুভাদাই কাম কৰিছিল। আৰু সেইটো বুলিয়ে নহয়, গোটেই আৰ্ট কলেজখনকো লৈ পেলাই তেখেতৰ যিটো অৱদান জাতীয় জীৱনত। জাতিটোৰ কাৰণে তেওঁৰ যিটো অৱদান অভাৱনীয়। মই আচলতে শোভাদাক চেলুট কৰিছোঁ আজি। মই খুব ভাল লাগিল, খুব ভাল লাগিল। সেই অনুভৱটোৱে আমাক আচলতে মোক বহুত সুখী কৰিছে, আমাক বহুত আনন্দ দিছে। মই ৰিয়েলাইজ কৰিছোঁ যে আমি পিছ পৰি থকা নাই। কোনোবাই কি দিলে নিদিলে, ইমান কোনে আহে আৰু নাযায়, কিন্তু এইটো আমি নিজৰ এটা বিশ্বাস আমি তৈয়াৰ কৰিব পাৰিছোঁ। এইটো আমাৰ কাৰণে বহুত বেছি সৌভাগ্য আৰু আনন্দৰ কথা।